गासिखौबो जुनमुनि इउटुब चेनेलावहाय बरायहरनाय थाबाय आं दिनै आब'मोननि दखानावहाय दसे लेक्सार मारिहैनोसै आंल' नङा आंजों दङ लोगोसे सानै लोगो ओरैनो बरिं नांनायखाय दसे बेरायहैनोसै आरोना ओमफ्राय नैबेनो जाहैबाय गारि डिलार ओमफ्राय जों दायो थांगासिनो स' नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्टेड दङब्ला फैदो लोगोसे आंजों नोंखौ लोगोफोर जों दायो मोनफैबाय जि जायगायाव फैनांगौ बे जायगायाव मोनफैबाय दायो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय आब'नि दखान ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर जुदि माब्लाबा समावहाय दख'ना बायनो गोसो अब्ला नैबे दखानाव फैबानो जाबाय जों जेरावबो लाया बिनि दखानावनो लायो फेसननि मा होनो एसे खम लाखोदेना होगोन आं दे नों मा होनो सानै दङ इसोरखौ दिन्थिला मालाबा जुदि नोंथांमोना जुदि फैयोब्ला माब्लाबा नैबे दखानाव फैबानो जाबाय दखाननि नामखौ दोनथ'वाखै बियो आब'आ उनाव दोनगोन माने गोदानसो नालाय जोङो बेलेगाव लाया बे आब'नियावल' बांसिन दख'नाखौ लानाय जायो जुदि आरो बेयावहाय नोंथांमोना जुदि माब्लाबा समावहाय जेरेक्स खालामनो गोसो माने बानायफैबानो जाबाय ओमफ्राय बेवहाय खालि बेबायदि दख'ना मोना गासै डिजाइननि दख'ना मोनगोन आरोना इन्दिनि नांगौ ना फेसननि नांगौ ना मानि दख'ना एभ्रिथिं मोनजोबगोन आरो माब्लाबा निस्सय फैबानो जाबाय आरो जुदि मानसिफोरा दख'ना लांनो फैयो अब्ला आंखौ लोगो हमबानो जाबाय नैबे आब'नि दखानाव जुदि फैयोब्ला आंखौ बुंबानो जाबाय जुनमुनिया सानसेदिना इउटुब बानायदोंमोन बेयो बहाय नोंथांमोना दायो नायलांबाय थादो जों मा लानाय जायो खारबाय ओमफ्राय सासेया बिराद बेस्थ' आरोना नोंथांमोना एकदम फैथार माब्लाबा दायो क्रिसमासनि गोदान बोसोरनि आरो मागोनि आरो बैसागोनि मा दख'ना नांगौ गासिखौबो मोनजोबगोन आरो फुजानियाथ' फुजानि बुंनांगौ माने गोनांथियानो गैया आरो बेखौथ' बे दङलै आं दख'नाखौ दा दसेनि उनाव खिन्थागासिनो जों लाबोगोन आरोना ओमफ्राय बे नायनायखौ नोंथांमोननो खिन्थागोन मा होनो आङो खिन्थाथ'ला मानसिफोरखौ माने मा होनो नैबेयाव जाहैबाय बेयावबो जेरेक्स दखाननि माबि दखान दङ आरो इथिंजाय फैनानै नैयावहाय खारदों आरोना सिख्लाफोरखौ नुजानो गिदों नैबेयावबो माबा दङ ब्रान्स दङ मालाबा फैसाफोर जुदि दिहुननोब्ला मालाबा फैसा सोनोब्ला नैबे दखानाव फैबानो जाबाय आंनि फंबाय जाखो बिसोर गासिबो सासे लोगो मोनबावबाय आङो माने माबायावहाय हाय लोगोफोर सासे लोगो मोनबावबाय आङो रबिन मालिरो जुनमुनिसो होनबाय आङो आंनि आंनि भिउवार्स दायो सासे मोनसिगोन साफा कारेक्ट खालामनानै होनो नागिरदों बाबुआ जोंना जुनमुनि ब्रह्म स' जों लोगोफोर दायो दख'ना नायनो स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय जा बेस्थ'खा आंनि चेनेलखौहाय माने सार्च खालामदों आरोना जा दिनै लाखि होननानै बुंनांगोन आरोना आंनि चेनेलखौ साफा कारेक्ट खालामनानै होनो नागिरदों ओमफ्राय नै दायो दख'ना नायनो स्टार्ट खालामबाय माबेखौ मोजां नांदों बेखौ लानोसै आरोना नैबेनो जाहैबाय सिम्पोल दख'ना आरो माथानि ओमफ्राय बेखौ लानो सानदों आरोना माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बुंहरबानो जाबाय आरो फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों लोगो मोनसिगोन लोगोफोर दायो लाभ इउ अल बाय बाय